बिश्नाथ जिल्ला बर' फरायसा आफादनि नैबे हानजा लाइटिं हानजा सुरनाय मोनसे हाबाफारि लानाय जादों। बेनि थांखियानो जाहैदों जोङो सनितपुर आरो बिश्नाथ डिस्ट्रिक्टआव थालांनाय माखासे जोंनि बिटिआरआव हाबसननो हायै नैबे गामिफोरखौ सोसननो थाखाय जोङो नैबे दिनैनि हाबाफारिखौ लानाय जादों। मानोना जोङो बिटिआरनि माखासे दफाफ्राव हाबसननानै थानो लुगैयो आरो जोङो बे हाबाफारिखौ जाफुंनांगौनि थाखायनो दिनैनि बे हानजा सुरनायखौ लानाय जादों। आरो जोङो दानि बिटिआरनि चिफ गोदानै जानाय दाख्लै बावैसो जानाय चिफ मानगोनां हाग्रामा महिलारिखौ गुरैयै खावलायनाय जायोदि जोंनि नैबे थालांनाय गामिफोरखौ जोंनि जिखिनि हाबनो गोनां गामिफोर दङ बेखौ सोसननो थाखाय सारखौ गुरैयै खावलायनाय जाबाय। मानो होनबा जोंबो बिटिआरआव हाबनानै थानो लुगैयो। दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै गासै आसामावनो दिनै नैबे जिथु टर्च लाइट रेलिखौ लानाय जादों। दा बेनि लानायनि गुदि जाहोनानो जाहैबाय थांनाय 2020 मायथाइयाव जे बिटिआर गोजोन गोरोबथा जालांबाय। गासै एबसु एनडिएफबि मोनब्रै ग्रुप आरो इउबिपिअ आरो लोगोसेनो आसाम सोरखार आरो भारत सोरखार। दा बेवहाय दिनै बिटिआर एकर्डआ 2020 मायथाइयाव जानानै थांबाय 27 जानुवारियाव। दिनै बे 5 बोसोर दिनै समा बारलांबाय। बे 5 बोसोर सम बारलांनायावबो दिनै बिटिआर एकर्डनि मोनफ्रोमबो दफाया दिनै मावफुंजायाखै। बे मावफुंजायै दफाफोरखौ दिनै आसाम सोरखार आरो भारत सोरखारखौ जोङो आपिल खालामनानै दिनैनि बे आपिल खालामदों नैबे टर्च लाइट रेलिनि गेजेरजों, जाहाथे नैबे फैबाय थानाय समाव नैबे पार्लियामेन्टआव 125 जि संबिधान जि सोदांनाय, बे सोदांनायखौ लाबोनानै जाहाथे बिटिआर एकर्डनि जि दफाफोरखौ मावफुंनाया जाहाथे फुल फ्लेजेड जायो, खालामनो हायो, खालामो, बेखौ जोङो भारत सोरखारनिसिम जों खावलायहरदों। आरो जोंनि बिश्वनाथ जिल्ला हिसाबै दिनै गोबां गामिफ्रा दिनै बिटिआरआव हाबबावनो दंबावो। जाहाथे बेखौ आसाम सोरखार आरो भारत सोरखारा थाबैनो नैबे गामि सोबावनांगौ जि दङ, बे गामि सोबावनांगौखौ जाहाथे थाबैनो गामिखौ सोयो बे बिटिआरआव। जों बेखौ गुरैयै बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय दिनैनि बे टर्च लाइट रेलिनि गेजेरजों जोङो खावलायहरबाय। नाथाय हाग्रामा बुंगोन बे समाव दा बिटिआर सुक्तिखौ हाग्रामा मानगोनां हाग्रामा महिलारि बिथाङा जुदि मावफुङा होननानै बुंदोंब्ला जोङो बे बिश्वनाथ आरो सनितपुर जिल्लानि जि बर'फोरनि सायाव मोनसे अयनाय, मोनसे बेयो मोनसे बर'फोरखौ अयनाय खालामनाय जागोन। जोङो बेखौ बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय मानगोनां बिटिसिनि दानि जि चिफ हाग्रामा महिलारि बिथांनिसिमबो जोङो बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो खावलायदों। जोङो बिश्वनाथ आरो सनितपुर जिल्लानि जि बर'फोर, बे बर'फोराबो जोङो दिनै जोंबो जेरै बिटिसिआव नोङो बर'फ्रा गावनि मोनसे रायजो हिसाबै बा गावनि जायगा हिसाबै जेरै बर' हिसाबै दिनै थांनानै थानो जि खर' दिखांनानै जेरै बर' हिसाबै थांना थादों, जोंबो सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लाया जोंबो बिटिसिआव हाबनायनि गेजेरजों जोङो बर' हिसाबै जोंबो थांनानै थानो, जोंबो बड'लेण्डआव जोङो थांनानै थानो बा जोङो थानो लुबैयो। दा बिनि थाखायनो जोङो बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै हाग्रामा महिलारि सारनिसिमबो जोङो गुरैयै खावलायहरदों, मानगोनां बिटिसि चिफनिसिमबो, जाहाथे जोंनि बे सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लायाव जि थालांनाय आद्रा थानाय जि गामिफोर, बे गामिफोरखौ जाहाथे बिटिआरआव सोसननायाव मानगोनां बिटिसिनि दानि चिफ हाग्रामा महिलारि सारा जाहाथे जोंखौ गामि सोसननायाव जाहाथे मदद खालामो। बिनि थाखाय जोङो बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय गुरै जोंनिफ्राय खावलायहरनाय थाहैबाय।